सामब्राम गुफुरावलाय उनो नादामले जोब्बाय देलाय होबायबो दा हनै हेलो लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरलायबाय ओमफ्राय नै जोंहा दिनै मैगं गायनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनहा जोबजासे नायलांबानो जाबाय फान्थाव बिफां बियो फान्थाव गायखांबाय ओमफ्राय बैथिं बान्दा कबि बिसोरो बान्दा कबि एबार आलु गायनोसै आलु दिसि हाखावबा फिसा फिसा जायोनो आलुआ फिसा खाना बियो आयु मोनसे गाबायसो एबार सामब्राम गोजा गायनो आलि खोबाय बिदि आलि खोलायनांगौनो न'आवनो मैगं गायबाय एसे बायनाङैनि गोसोबायदि खाना मोनजायोना न'आव गायनानै लाबा आलु गायबाय थांग्रा बेखौ आलि खालामना हो नैबे लाफा बैयो बबे मुला बेदर जाग्रामोनलाय नैबे औ नैबे मुला बेदर नैबे बिलाइ जाग्रा नैबे सामब्राम गुफुर गायनोसै आलि मोनै खालामगौलाय बाहाय सामब्राम गोजासो गायदों नैबाव बाहाय होनबाथ' मोननै खालामबावखौ बाहाय गुफुरसो गायगोन ओरै खालाम बे मुला गोजायानो ओरै खालामनानै फबदो बैथिं आलु गायबाय ओइ जिङाव नोंहा बाहायसो गेलेफैबाय आरो गोथोआ
बावसो हाजों गेलेफैबाय लाफा फोबाय लाफा ओरै साइडआव दोनना नै लोगोफोर जोंहा मा गायनो नायदों नैबेयो माबा लाफा बियो लाफा ओमफ्राय नैबे मुला गोजा बेदर जाग्रानि बेदर ओमफ्राय नैबेहा बिलाइ मुला बिलाइ जाग्रा ओरैनो बेखौ फोना लानोसै लाफाखौबो बिदि फोगोन जों हासारा बांसिन मैगं खानायाव मानो माबा फैदों बे मुला बेदर जाग्रा गोजा आलि खालामगोन आलि खालामबाय लाबाय दुन्दियाखौ ओरै फोनोसै गाजा ओंखारबा साबसिन जायोमोन गाजा ओंखाराखैनो गाजा ओंखारबा थाबसिन माबायो गाजायानो जायासै ओरैनो फोनोसै बियो सामब्राम गुफुर सिखाजोंसो बोखावनांगौमोन जायगायानो गैला जायगायानो गैला फैनानै बबाव फैनानै लाय लादो सुना जाग्रा बिसोर मोदोमलायथारो लाइ सिफ्लेनानै जाग्रा गोथाङैबो जाजायो बियो गोथाङै जाजाग्रा मोदोमो बिसोर थाव गुबै
नै लोगोफोर बेयाव एबार सामब्राम गुफुर गायसिगोन आरोना सामब्राम गुफुर नैबेखौ सोरबा सोरबा हास'यो ओमफ्रायो आं हास'लायदोंना मानोना नैबावहायो माबा गाजा हरखाबाय नै ओंखायनो हास'ला आङो हास'बाबो जायो हास'बाबो जायो खोमा गाजा हरखाबाय बियो ओरै गायलांसै नै आखाइजोंथ' गोथौ खालामनो हाया नालाय ओंखायनो गन लाना गोथौ खालामग्रोसां बेखौ ओरै सोना होसै जोङो गायखांजोब्बाय एबार माला रज'यो बेखौ नेना थानांसिगोन नैबेहायो ओरैहाय नैबिसोरो ओरैनो लाइ बायना जानायखौनो गायदों आरो ओमफ्राय बैथिंहायो सामब्राम गोजा नैबाव सामब्राम गुफुर ओमफ्राय नैबाव मुला बिलाइ जाग्रा दं बेदर जाग्रा दं ओमफ्रायो बैयाव माबा लाफा बैयो लाफा ओमफ्राय बैथिंहायो अल बेदर ओमफ्राय बै जिं जिङाव फान्थाव गायदों ओमफ्रायो बान्दा कफि गायदों आरो ओमफ्राय बैथिं बै जिंथाराव आलु गायबाय ओमफ्राय नैबेथिं दुन्दिया गायबाय बेनोसै बारा बुरजा मैगं गायबा माइसा दांनायाव खस्थ' जायोना हारसिं मानसिया ओरै माइसा दांग्रा सोरबा सासे थाबानो देन बुरजा गायनानै आबाद खालामना जानो हायो